खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव बे चेनेलाव गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो बे चेनेलनि गेजेरजों खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 40 लाख रां खरसा खालामजायै BTC बिसायख'थि पुन्जिखौ हरफिनबाय। हम मिनिस्टार अमित शाहया गुवाहाटीआव सा-सानजा ओनसोलनि देरसिन अडिट'रियामखौ बेखेवो। त्रिपुरायाव 65 लाख रांनि सिखाव सिगारेटजों लोगोसे आसामनि सासे सुबुंखौ हमनाय जादों। बङाइगावनि अभयपुरी बाजारनि गलानिफ्राय 3.5 लाख रां खावना लांदों। चिराङाव लाइमोनफोरा गाग्लोबनायनि उनाव गुरुबासा पुलिस आउटपस्टआव धर्ना होयो। NFRआ आसाम आरो सोनाब बेंगलाव गं 42 गोदान ट्रेन थाथ'नाय जागायबाय। इउपिआव 5 बोसोर जोबथेनानै थानायनि उनाव बैसोगोरा सुबुंनि जिउ खहा, फिसाजोआ उखैहाब। बांलादेशआव माइनरिटि सुबुंफोरनि गाग्लोबनायनि गेजेरावनो हिन्दु नखरनि न'फोरखौ सावनाय जाथाय। मंगलमारायाव पुलिस हान्जाखौ गाग्लोबनायनि उनाव रेममिं जाथायाव सा 10 सुबुंखौ खायो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। 40 लाख रां खरसा खालामजायै BTC बिसायख'थि पुन्जिखौ हरफिनबाय। तामुलपुर जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती SCSआ 28 दिसेम्बर खालि BTC बिसायख'थि 2025 निफ्राय 40 लाख रां खरसा खालामजायै रांखौ सरकारनो गथायफिनो। गरेसराव खुंनाय कारमेला काम भेहिकल स्क्रेपेज फेसिलिटि प्रग्रामनि समाव हान्थामेला मन्थ्रि चरण बर'नि नुजाथिनायाव रिफान्डनि चालानखौ गथायफिननाय जायो। तामुलपुर जिल्लायाव BTC बिसायख'थि खुंनो थाखाय 2.13 कौटि रां गनायथि होनाय जादों। बे बिसायख'थिखौ मोन 395 भट मिरुफोराव गोजोनै आरो पारदर्शियै खुंफुंनाय जादों। गासैबो खरसाखौ सुफुंनायनि उनाव आद्रा थानाय 40 लाख रांखौ नेमखान्थि बादियै बड'लेण्ड अनसाइ बिफाननो जमा होनाय जायो। सोमखोर बिसायख'थि खुंनायनि थाखाय जिल्ला खुंथायआ बाख्नाय जादों। प्लास्टिकखौ आबुङै बन्द खालामनाय जादों। फाथोनि बेग बाहायनाय जादों आरो मोनफ्रोमबो भट सोग्रा मिरुफोराव बिफां गायनाय जादों। गासै मोन 30 भट सोग्रा मिरुफोरखौ आबुङै आइजो मावफारियाफोरजों सालायनायजों लोगोसे आइजोफोरनि गोहो बांहोनायखौबो नोजोर होनाय जादों। हान्थामेला बिफाननि चरण बर'आ बिसायख'थिखौ मोजाङै आरो पारस्परिक आदबजों खुंफुंनायनि उनाव जिल्ला खुंथायखौ बाख्नायदों। बे फोरमायथिखौ SDI PRO बिजय बेजबरुवा तामुलपुरा फोसावनाय प्रेस रिलिजनि गेजेरजों फोरमायदों। नैथियाव दङ। हम मिनिस्टार अमित शाहया गुवाहाटीआव सा-सानजा ओनसोलनि देरसिन अडिट'रियामखौ बेखेवो। इउनियन हम मिनिस्टार अमित शाहया मैया गुवाहाटीआव सा-सानजा ओनसोलनि देरसिन अडिट'रियाम ज्योति विष्णु आन्तर्जातिक कला मन्दिरखौ बेखेवो। 291 कौटि रां खरसा खालामनानै लुफुंजानाय बे गोदान मुगानि अडिट'रियामाव 5,000 सुबुंफोर जिरायनो हागोन आरो खानापारा ओनसोलाव 15 एकड़सो ओनसोलाव दं। बे नब्लाङाव गंसे गाहाय अडिट'रियाम, गंसे कन्भेन्सन सेन्टार, VIP सुइट आरो मोनसे माल्टि-लेभेल पार्किं एरिया दं। बेवहाय मैखोम हारिमुआरि, हादोरारि आरो गेजेर हायुंआरि हाबाफारिफोरखौ खुंनायनि थाखाय जौगानाय अडिअ'-भिजुएल सिस्टेमबो दं। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि बे बिल्डिंआ हादोरसानि सोमखोर थांखिफोरखौ मदद होनानै सानारि गोहोखौ बाहायगोन। बे हाबाफारिनि गेजेरजों शाहया बे जायगायाव बिखानि बेराम हाबाफारिनि सा 1,000 सो मुलाम्फा मोनगिरिफोरखौ मान बावगोन। बे बेखेवनायखौ रामनि हारिमु आरो आरिमुखौ बांहोनाय महरै बरायनाय जादों आरो बेयो गुवाहाटीखौ सा-सानजायाव मोनसे गाहाय हारिमुआरि मिरु बानायनायाव मदद होगोन। थामथि खौराङाव दङ। त्रिपुरायाव 65 लाख रांनि सिखाव सिगारेटजों लोगोसे आसामनि सासे सुबुंखौ हमनाय जादों। त्रिपुरायाव क'वाइ जिल्लायाव रैखाथि हान्जाया 65 लाख रांसो रांनि सिखाव फालांगि खालामनाय सिगारेटनि मोनसे गिदिर केब जब्द खालामनायनि उनाव सासे सुबुंखौ खायो।
तेलिमुरा ओनसोलनि चकमाघाटआव मोनसे खौरां मोननायनि उनाव राइफल्स आरो कास्टम बिफानजों लोगो नांनानै मोनसे अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन। मावख'गिरिफोरा फुंनि 9:15 रिंगासोआव गंसे टाटा ट्राक TR01 AP1717 नम्बर गोनांखौ लाखियो आरो नागिरो आरो 65 कार्टनाव 6,50,000 होबथाग्रा सिगारेट मोननो हायो। जाथाय थिलिनिफ्राय ट्राक सालायगिरि करिमगन्ज जिल्लानि बैथाकाल बस्ती गामिनि थागिरि 36 बोसोर बैसोनि गियासुद्दिनखौ हमनो हायो। जब्द खालामनाय सिगारेट, गारि आरो दायनिगिरिफोरखौ आरोबाव नायबिजिरनाय आरो आयेनारि खामानिनि थाखाय कास्टम बिफाननो गथायना होयो। ब्रैथि खौराङाव दङ बङाइगावनि अभयपुरी बाजारनि गलानिफ्राय 3.5 लाख रां खावना लांदों। आसामनि बङाइगाव जिल्लानि अभयपुरी बाजारनि गंसे गलानिफ्राय मोनसे गिदिर खावनाय जाथाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला हरनि समाव सिखावफोरा एम बाजारनि उनथिं थानाय लहानि साथारखौ सिफायनानै 3.5 लाख रांसो नगद रां खावदों। बे दायखौ 29 दिसेम्बर खालि जेब्ला फुंनि समाव दखाननि मावथिफोरा सफैयो आरो साथारखौ गाज्रि जानाय आरो रां गोमानायखौ नुनो मोनो। बे जाथाया जायगानि फालांगिरिफोरनि गेजेराव गिनाय सोमजिहोदों मानोना बावैसो सान सिगां मोन्दिया आरो हाटसिंगिमारिनि गुबुन एम बाजार गलाफोराव बेफोरबादि खावनायनि जाथाय जादों। खौरां मोननायनि उनाव अभयपुरीनि पुलिसआ जाथायथिलियाव सहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। सन्देह गोनां सुबुंफोरखौ सिनायथिनो थाखाय फरेन्सिक हानजा आरो CCTV फुटेजखौ नायबिजिरगासिनो दं। बाथि खौराङाव दङ चिराङाव लाइमोनफोरा गाग्लोबनायनि उनाव गुरुबासा पुलिस आउटपस्टआव धर्ना होयो। नांदरबारि ओनसोलाव रबिबारनि मोनाबिलियाव सानै सिनाय मोनै सुबुङा सासे लाइमोनखौ गोबौ हाथियारजों गोब्राबै गाग्लोबनायनि उनाव आसामनि चिरां जिल्लानि गुरुबासा पुलिस आउटपस्टआव मैया हेंथा सोमजिदों। बोलि जानांनाय 24 बोसोर बैसोनि साइमन किस्कुआ गोब्राबै जोखोम जायो आरो फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बिथांनि हालोदा गोब्राब होननानै खौरां मोननाय जादों। जायगानि सुबुंफोर गुबैयै आदिबासि हारिनि सुबुंफोरा मैया फुंबिलियाव पुलिस थानानि सोरगिदिं ज' जानानै पुलिसआ थाबैनो गाग्लोबग्राफोरखौ हमनो दाबि खालामदों। पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों आरो दायनिगिरिफोरखौ नागिरनो नाजागासिनो दं। आब्रुथि लाखिनो थाखाय मावख'गिरिफोरखौबो जाथायथिलियाव दैथायहरनाय जादों। द'थि खौराङाव दङ NFRआ आसाम आरो सोनाब बेंगलाव गं 42 गोदान ट्रेन थाथ'नाय जागायबाय। दि नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवे NFR आसाम आरो सोनाब बंगनि गुबुन गुबुन स्टेशनफोराव दावबायारिफोरनि थाखाय रेल दावबायनायखौ गोरलै खालामनो थाखाय गं 42 गोदान रेल थाथ'नाय जागायदों। सोनाब बेंगलाव कान्चनकन्या एक्सप्रेसजों लोगोसे मोन 8 ट्रेनफोरखौ मोन 10 गोदान थाथ'नाय होनाय जादों जेराव कुमेदपुर, गोजाम मालदा आरो कांकी बायदि स्टेशनफोराव थाथ'नाय होनाय जादों। उफ्रा थाथ'नायफोरा सा-सानजा आरो खाथि-खालानि ओनसोलफोराव दावबायारि सुबिदाफोरखौ साबसिन खालामनो आरो ओनसोलारि रेल फोनांजाबखौ गोख्रों खालामनो NFRनि सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो। स्निथि खौराङाव दङ इउपिआव 5 बोसोर जोबथेनानै थानायनि उनाव बैसोगोरा सुबुंनि जिउ खहा, फिसाजोआ उखैहाब। उत्तर प्रदेशनि महोबा जिल्लायाव गाज्रि आखु दिन्थिनायनि मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। सासे 70 बोसोर बैसोनि आजिरा मोननाय रेलवे साख्रिआवलाखौ गावनि न'आवनो 5 बोसोरसो जोबथेनानै दोननायनि उनाव जिउ गोमायो। बिथांनि थैनायनि उनाव बिथांनि 27 बोसोर बैसोनि गोसोआरि बेंगुरा फिसाजोखौ जोबोद लोरबां आरो उखैहाब थासारियाव नुनो मोनो। नखरनि बादिब्ला बिफा आरो फिसाजोखौ गाहायनि खथायाव जोबथेनानै दोननाय जादोंमोन आरो जोथोन लाग्राफोरा गोजौथिं थादोंमोन। अजद होनाय बादिब्ला बिथांमोनखौ नांगौ जानाय आदार, जोथोन लानाय आरो बाहागिफोरजों सोमोन्दो लाखिनाय जायाखैमोन। जेब्ला नखरनि सोद्रोमाफोरा न'आव सौहैयो अब्ला फिसाजोखौ जोबोद लोरबां नुनो मोनो। पुलिसआ सुबुंनि गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों आरो जोथोन लाग्राफोरखौ सोंथि खालामनो नाजादों। नखरनि सुबुंफोरा दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रों राहा लानो दाबि खालामदों। 8थि खौराङाव दङ बांलादेशआव माइनरिटि सुबुंफोरनि गाग्लोबनायनि गेजेरावनो हिन्दु नखरनि न'फोरखौ सावनाय जाथाय। बांलादेश हादोरनि पिर'जपुर जिल्लानि डुमरीटोला गामियाव माइनरिटिफोरनि सायाव जानाय हिंसाखौ लानानै जिंगा सिखांनाय सोमजिहोनानै हिन्दु नखरनि गंबा न'आव अर सावना होयो।
बे जाथाया 28 दिसेम्बरनि फुंनि समाव जादों, नाथाय रावबो थैनायनि खौरां मोननाय जायाखै। अर खामनायनि जाहोनाव नखरनि गासैबो मुवा बेसादफोर, गोनां फोरमान बिलाइ आरो बेसादफोरा खामजोबदों। पुलिसआ साबा दायनिगिरिफोरखौ खानानै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे गाग्लोबनाया बे बोसोराव बांलादेशआव हिन्दु माइनरिटिफोरनि हेंथायै जानाय जाथायफोरनि बांनायनि मोनसे बाहागो, जेराव गोबां इजनिन्दिनि अजदजों सोमोन्दो दं। गुथि खौराङाव दङ मंगलबारायाव पुलिस हान्जाखौ गाग्लोबनायनि उनाव रेममिं जाथायाव सा 10 सुबुंखौ खायो। लखिमपुर जिल्लायाव मंगलबारा ओनसोलाव जानाय हिंसायारि जाथायनि उनाव पुलिसआ सा 10 सुबुंखौ खायो। पुलिसनि मोनसे हान्जाया मोनसे केसआव वान्टेड सासे सुबुंखौ हमनो थाखाय बेयाव थांदोंमोन, नाथाय अपारेशननि समाव माखासे दुथां सुबुंफोरा बिथांखौ गाग्लोबदों। लखिमपुरनि पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट गुनेन्द्र देखा बिथाङा बुङो दि गाग्लोबग्राफोरा पुलिसखौ होबथानो नाजादोंमोन आरो गुबै दायनिगिरिखौ खारखोमानायाव मदद खालामदोंमोन। बे गाग्लोबनायाव सासे पुलिस सामलायगिरि आरो सासे साब इन्सपेक्टरआ गोब्राबै जोखोम जायो। गाग्लोबनायनि उनाव बिबानगिरिफोरा थाबैनो खामानि मावदों आरो पुलिसनि बिबानाव हेंथा होनाय आरो खारखोमानायाव मदद खालामनायनि सन्देहआव सा 10 सुबुंफोरखौ खायो। पुलिसआ गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं आरो रायजो-राजाफोरखौ आयेन आरो आब्रुथि लाखिनायाव मदद खालामनो खावलायदों। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।